দাদা রাস্তা দিল गाहाम जथन दिनै जों दैमा दैसायाव आबहावा खिख्लायनायनि बागै जे प्रग्राम दं माने सरकारनि मनु नदीआव जों दिनै 1,35,000 स्टक खालिखा चिनर मानरेखा चिनि एमएलए सार श्रीजुक्त देवाचन्द्र रांखल तै चिनि दुइटा साबजोनालनि चेयारमेन र तैबो दङ चिनि र समाज सिबि र समाजनो नायकुलनाय र अमो खायजाक माने कारनखा सारा आरमै निजेनि संसार चलेरनाय नंनु खुंसलेरनाय बरक जाते उतुयो आरमै कम परिश्रम आरमै थांनाय र माननाय जा अब प्रधानमंत्री मत्स्य सम्पदा योजनानि आन्डाराव खायसे स्कीम फान्ड रेखा एनएफडीबी नेशनल फिशरीज डेवलपमेंट बोर्ड 2020-21 नि प्रोजेक्ट बसखांनि बोसोरावबो हाय खिख्लायजाफिनाय ओंखे आमनि नायहरमुंनि मते आरमै ब्रौनि संसार पालन खायो अबतै रौनि सुविधा बागै सरकार प्रत्येक बছর आपना twima twisao सारावो अबनि प्रोग्राम खायमानि नेशनल फिशरी डेवलपमेंट डिपार्टमेंट हयते फाइनेंस खायमानि बाय आं अनुरोध खायो ताई अनेक समय जोंनि ट्राइबेल बेल्टआव twima twisao बिथि रिवै आरमो अब जाहाते अंयातै बिथि रिवै आ जतन रम्पाया थैयो कबांमा थैयो अब